Ayoi, मा खालामदोंमोन आयै? आयै, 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 आंनो कलेजाव थांनो फैसा नांगौमोन। खोनायै बायदि थाथारगोनहां सालियाखौ हाबा जानानैसो फरायबावो। माबि मा होनदों? आंनो कलेजाव थांनो फैसा नांगौमोन 1000। मा होनदों माबि? हा? खोमायानो खोनाथारलाहाय, खोमाखिसो होथेना दंना पर्दायासो गावहोथाय जेबो खोनाथारला। माबि? र' मा होनदों? 1000। खोनाथाराहाय आयै, खोनाथारा। खालि कलेजाव थांनो होननायखौल' खोनाबाय आं। फिसाजो बायदि लासिं सिंनो खामानि मावनो बानानै कलेजाव थांफ्लाग्रा बिहावनाव फैसा बिनो लाजिनानै आंनावसो खें हरथाराहां दंब्लाबो खोराब हाबा जानानैसो फरायबावो। मा खामानि मावगोन, मा साख्रि मावगोन बेलाय? साख्रि मावबा खामानिसो मावनाय नङा। फरायग्रानि जातबालाय मानोथो खारसनफैलाबायनांगौ? नाङा होननायखौनो रगैसो खोदोमहाय। आंनि फिसालाखौ बेखार होननानै फरायनायानो जोबखायाखैमोन। बेखार होननानै मिथिखानानैलाय साख्रि गैयिखौ मिथिखानानै मानोथो खारसनफैनांगौ? नाङा होननायखौनो जोंखावसो आहा। हरदोना आयै। नांला आं थांसां, 200 रां दंखायो। थांदो। आं माबा बायनाय खेराखौसो गानदों, सना दाहोनांगौ। बिफानावबो बिया, खालि आंनावल'। थांगारबाय होथाराहां। बिहाव फसायफ्रामनाय लाखिनायनावबा बिया, खालि आंनावल'। थांनोसै आं नांला, बिदिनो जाफ्लाखायो बे आइया। जि बोरैबाखा। कलेजाव थांनो बिनायखौ बिदि खालामबावो आइया। नोंनि बिमाया बिदिनोबा थादो नों। खोनायै जाफ्लायो बिदि। ओरैबायदि बिखुनजोहाय बियो जाबाय बिदि साननाय गैया बे आइनाव। खारसना फैनानैलाय एथ' अयनाय खालामोना। फिसालायाथ' साख्रि गैया, आंखौथ' फरायनाय मोजां मावनो होनो हायोना। हरथाराहां, खालि आंनावल'। बिफानावबो बिया, आंनावल' बिबाय थायो। हरथाराहां। जोंना दाउफ्रा जि मेरला खारलांबाय भिडिअ खालामनायखाय। खारलांबाय जाजानो गिनानै। बिमा फिसा 3 दं। नै लोगोफोर, दाउ बेमार जानायखौ मुलिजोंबो हामा आदैयाबा थेन्थ'बाय थानांगौ। हासोगासिनो बिसोरनानो। नै लोगोफोर, दाउ बेमार जानायखौ मुलिजों हामाबा थेन्थ'बाय थानायखौ नै बिदि खुख्लाजों माबानानै ओरै हासोगासिनो।